Halo लोगोफोर आङो 15 थारिखै मोनसे एमाजनाव मोनसे अर्डार खालामदोंमोन दायो बेयो सफैबाय आंखौ दासो फन खालामदों गोबावसिन जाबायमोन दासो दिनैसो सफैगोन दायो लोगो हमसिगोन आङो दासो फन हरदों नालाय भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोना आरो नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव गिबियावनो बरायग्रोना लाबाय बिदिब्ला नायलांदो दायो मानसिखौ लोगो हमनानै बुस्थुखौ लाखिनोसै आरोना ओमफ्राय आं मा अर्डार खालामदों बेखौ नोंथांमोननो खिन्थाथ'ला ओमफ्राय बेखौ आङो नोंथांमोननो जेब्ला आनबक्सिं खालामगोन ना बे समाव नोंथांमोननो दिन्थिसिगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय हेलौ लोगोफोर बुस्थुआथ' मोनफैमारसिगोन एफा गोबावनिफ्राय नांगो होननानै अर्डार खालामदोंमोन गोसोखौ एकदम बोरैबा मोनथारदों आरोना मोनफैथारसिगोनखाय माब्ला सफैगोन जाबाय थादो Unboxing खालामनोसै बुस्थुखौ नायलांबाय थादो नै दायो जोङो नायनोसै बेवहाय मा दङ मा गैया ओमफ्राय नायनानै आंबो नायखायाखै दासो फार्स्ट नायगोन बुस्थुआ दंना गैया मा दङ मा गैमारा खाथियावबो वा फार्स्टआवनो नायखो जोङो नैथिं खिथि खालामबाय माले वा बेखौ बेयाव दोननानै लाबाय ini apa? Oh god. Oh. Ini apa gimana gitu?
बेखौ माने बुखुनानै लायजो बाहायनाय दङ गोजाननिफ्राय ये हो गया हालत jangan ada nih kayak apa